Good morning, ada. Nah, dini yang nabrod, masang dina. Apa ini? Ayo, kami. Morning shopping. Malah ke bedor. Wow. Deh. Masang mun bah ada lagu mana nih? Oh. Happy. Bye. Deh, malah lagu mun kan? Bibarai nih, malai. जों दायो सुदाव थांनो ओंखारदों लोगोफोर नै आगैबो Hello everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel. लोगोफोर दिनै दायो जोङो थांगासिनो on the way. आं लाजि दाना vlog बानायनो ओमफ्राय दायो लोगोफोर जोङो शुटिंनि थाखाय थांगासिनो थाबाय बाय एसे मा गामियाव सफैखो जोङो ओइ मा गामि होनदोंमोनलाय नोंबो मिथिया बेनो बे गामिनि नामा मा नाममोनलाय बावलायलांबाय गामिनि अ सरि बारघर क'क्राझार बारघर ओइ नै दलाङाबो नै लामा बानायगासिनो खोमा दलांना लामा ओइ नै गासिबो टिम सेल्फि लानोनो एक्टर एक्ट्रेसफोरजों नै आगै सोरां आदा पुर्न गोबावनि उनाव आदा पुर्ननि आगैया खेबगोन गलु मुलु जागासिनो मानसिया ओमफ्राय जिनो अन्थाव बाथाव ओमफ्राय गासिबो एखे गामिनिनो ना सिस्टार औ मा गामि होनदोंमोन बारघर माने 12 घर 11 घर बिदि दं खोमा गैया जि मोजां नै मालाय दे जागोन दे फै ओइ आदा मा डिस्टार्बलै नोङो ओंखायनो गोबावनि उनाव आंथ' एक्टिंफोरखौनो रोंबावलाय नंला खोमा सना फिथुरा नै आंथ' एक्टिंफोरखौनो रोंबावनाय नंला खोमा आं जेबो रोंला फसायाबा जायोना फसायाबा जायो मोजां मोनोमोननो फसायनानै मोनाखसै दायो ओंखाम जानायावबो नेलायबावोसोनो मैया बिराद फसायोमोननो बेखौ दा फाइनालि गोबावनि उनावहाय मिउजिक भिडिअ स्पेसियेलि थेंक्स टु फुजि आरो विंकल दा माने थेंक इउ आरो नै आरो फैनायनि थाखाय गोबावनि उनाव माने बिजिबाबो जाया फैदों मिथिया जोंनाव रायजोफोरा सासेन दंगौमोन खोमा र' इले बे आदाया गेजेर गोसो गोरबोनिफ्राय थेंक्स जासिदों आरो आं हाला बेखौ औ आं मेकआप खालामैनि मिथिबाथाय आं खोन्थाहरसै दे नों जाखागोन दा जोंनावसो दे लोगोफोर JNB पिक्चार्सआवनो फैगोन आरो मिउजिक भिडिअआ स' सापर्ट खालामदो एकदमबारे ब्रास नामा 1 मिलियन जानोसै नालाय ओंखायनो दा गोदान भिडिअ बानायनोसैलाय बिदिनो 1 मिलियन जानोसैबाथाय आरो गोदान बानायहैगोनलाय मोनहाल' सापर्ट खालामबाय बेयो सप्ता खनसेयावनो 1 मिलियन जाबायलायनो होमबा दे बुंदो नोङो एक सप्ताहजों बानायगोन मिलियनजोंसो खोथा गासिबो गामिनि रायजोफोराबो ओंखारगोन आरो दायो गोबावनि उनाव ब्लग बानायबाय एसे मेम'रि थालांनाय बायदि ना लोगोफोर थाबायफेरनो मोनै दलां थाबायनो मोनबाय दिनै जोङो ना गिदों नोङो आं इन्ट्रेस्टसो मोनथारदों नों गिदों ओमफ्राय नै बानायगासिनो दा दलं गिदिर जासिगोन आरो नै बैयाव सुट लागासिनो थाबायलांदों मेंलायलाय आंथ' हां थोनो थोनोहाय
सयथिबो नुफेरै जायगा नुबाय बार' माबानो बेयाव 12 किल' ना मा होनो गामिखौ मा होनदोंमोनलाय 12 भारा औ जानायल' जानाय नै एक्टर एक्ट्रेसफोरा मालाय लामानिफ्राय जों थांफिनलायबाय नै मासि मोजां जायगा ओमफ्राय नै साना आगै सोराङा नै एक्सन देखायगासिनो मालाय ओमफ्राय नै मालाय इयाव जिबो सुदों ओइथिं सावथाल गोजा ना सावथालफोर गोजा ओइ नै जि सुगासिनो गोथाव जादो नैबे अबे मोनसेया बेगा नोंना बोरो माथो सेबथाबजोबखो बन बैग्रि खायथासि गोथाव खायथासि मासि गोदै गोथाव बन बैग्रि जादों बिथिं सना फिथरनि मेकआप सोलिगासिनो लोगोफोर ओमफ्राय जोंना जानायनि भारि सोलिगासिनो ना बिराद गोथाव नै नै लोगोफोर very tasty नायनोबो साइज जानो जि मोजांखा ओमफ्राय बानलुआबो देन्जार गोसा ओमफ्राय जों दासो ओंखाम जाखांनानै फैदोंमोन ओमफ्राय बावनो होख्लायबावबाय सानदों ओंखाम जाखांनानै जाबाय आङो शुट ओरैनो नायगासिनो दं बागखौ जालागासिनो नै सिङाव हाय नै मालाय आंखौ नायखुमा फैगासिनो इसिबा नोंसिना मा नामलाय खिथालाय रिंसार आयु रिंसार ना लिंसार बेबायदि नाम एक्टर बायदि नाम नै आबौआबो नायदों आबौआबो नै ना आबौ दिनैनि शुटआ दायो जोबथ'बाय ओमफ्राय नोंथांमोनजों नेक्स्ट डे नेक्स्ट ब्लग बानायनोसै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर दे बाय बाय मोनलायफिनगोन ना जोंहा औ दे बाय बाय औ